nanya sari. Saitani. Baiknya hasilnya itu tuh kurang no. Sengtini bersanggo sini 1433 tiring bisa ketalno langsungan bagai district level English ini tuh sih amsayo kaisa songsalaiha sini orang songsalai orang nggak sini dua paham berai society botol linggai oh jaga sudah dua paham berai society botol linggai ya antoni joto okra serai sak soman tema kormosari tema buah botol jot notoi sengtaklai district level linggai sini teliamra dus kiam sayo tring bisi ketal langsung tang tongo o tring bisi ketal langsung mariwo hasani joto lugorno seng konyai joto no phayai parkai manja phayani bagai sinoro dal bidal सांस्कृतिक मोसामुं कब्रक जादु कलिजा कलय मोसामुं जांखल मोसामुं जमतिया गरिया मोसामुं मामिता मोसामुं गोबांबा दाल बिदाल रोसामुं मोसामुं ट्रेसों ताकलाय सिनो डिस्ट्रिक्ट लेवलनि सिनो ट्रिं बिसिकता लामसंमनि बसों पार्टिसिपेट खालामनाय बागै थां दङ आबनो कारिबो सों सालो ट्रिंनि जे सालो सों खेला सिनर खेला रंना जाखा खेला दुला रंनाय हास्तेनि जारा फालनाय हिं दंनाय रि फालनाय वाथिया मुआखं बा बिभिन्न सिनि यागो सनांजा वाजा मानै र बा रांबो टां र जे कुनु दुगान जारा खायना मुसु दंनाय जों जत लुकुनो कयनाय नर फालै फायै सिनर जागाव फालबाय मानु जों जतनो रेडि खायगासिनो जागा कुनु बियालंलाक कुनु जामिलांलाक आबनो जों कयमुं जत लुकुनो कयनाय सिनो ताकलाय 1433 दिन बिसिकतालो फाइमानजा फाइनि बागै हामबाय टिमनि सालो भलिबल टुर्नामेन्ट नाय अ भलिबल टुर्नामेन्टआव नरबो टीम दंहाकै तुइ फायै अ जागाव थांफाय मानाय नरबो फाय अ जागाव जरारि फायि जतनो हामबाय